Hi guys, welcome back my YouTube channel. जों दिनैयो फार्स्ट डे आउटसाइडआव थांनो नागिरदों आफ्टर क्वारेन्टाइन ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन नालाय नानि जोंना बेटाया नै टिक्लुआ मा खालामदों सायनो गुग्ला बेरजोबदों नै बाबाया ओइ आंना हासबेन्डआ इथिं मोखांखौ एसे देखायना लाजि ससियेल मिडियायाव नुजानो बायोनो बियो ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना जोंनि जायगानि मार्केटआ माबोरै बाबा नों मास्क गानगोन ना गाना ओमफ्रायो दिनैथ' सानडे नालाय ना मार्केटबो जाखायो नालाय ओमफ्राय जों ओंखायनो दा मार्केटआव थांगासिनो आरोना हाय बोला बेटा हाय करो सिम कर दो बेटा एक बार माने जोंना नैबे थानाय कल'नियाव बिराद स्ट्रिक्ट जादों आरोना माने बिराद पजिटिभ मोन्दोंमोन नालाय गासिखौबो बेनिखायनो जोंखौ माने क्वारेन्टाइनाव दोनना होदोंमोन आरोना ओमफ्राय बिराद माने इसेबां बिदि जासलाबायदोंथाय मिन्थिया बिराद जादों आरो दाबो जादों जानायालाय बिरादनो ओमफ्राय दा जों नै लामायाव थांगासिनो मार्केटआव नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि थानाय जायगानि मार्केटआ माबोरै जायो सिटुएसना बोरै जानानै दङ बेखौ आंबो नुवाखै नालाय दिनै थांनानैसो नुहैसिगोन आरोना नैबे फिल्डआव मानसिफोरा एक्सारसाइज खालामनो फैयो फुङावहा फुंनि मोनानि जोंनि फिल्ड आरोना एक्सारसाइज खालामग्रा आंबो क्वारेन्टाइन जोब्बाय नालाय दा एक्सारसाइज खालामनो थाखाय फैसिगोन आरोना मार्केटआ मोनबाय नै दा जों नैबे सक्ति स्ट'राव हाबनोसै आरोना जेसांखिनि न'खराव नांगौ बुस्थुफोर बेखौ नैबे स्ट'रावनो गासिबो मोनजोबो ओंखायनो जों नैबेयाव हाबनानै शपिं खालामो आरोना सक्ति स्ट'र होननानै बुङो नैबेखौ Sembra, dah sungai berada. Nikal deh. ओमफ्राय दा जों इनिफ्राय ओंखारबोबाय आरोना सक्ति स्ट'रनिफ्राय नै ओमफ्राय दा मैगं थाइगं बायनो थांसै आरोना मैगं दखानाव आरोना मैगं मार्केटआव गाखोनि र' नै जायाना जा मैगं जासिलाबायो बेफारिफोरा दा अन्थाव बाथाव बोराय बोरायफोरानो फानोबो आरोना अननोबो ओंखारो मालाबा लानाबो थाङो आङो अननानै नै दानाबो मैगं दखान बायनाय आम्मा मोना मैगं दखानावबो मानसिफोरानो गैया नै बिराद गाज्रि नैबेयावबो सिटुएसना कलपाकमावबो बिराद हालत गाज्रि आरो सुनसान थारनांगौ हाथायावनो रावबो गैया दिनै सानडेबाबो भिर नङा हा माबानि दाउ बेदर लानो हाबदो जों नै दखानाव
नैबे कर'ना बोथोर नङाबाथाय ना नैबेयाव ओरैबायदि मानसि जायो नैबे मार्केटाव बिराद मानसि जायो आरोना होंगो दोंगो दिनैथ' सानडे एरायग'नो हालायलायै मानसि जायोमोन आरो खिन्थु सिटुवेसना बिराद गाज्रि जानानै दङ उन्दै मानसिफ्रानो रावबो गैया जि हामा नांलायदों नुनानै गोसोखौ जि गाज्रि नांदों आरोना सिटुवेसना बिराद गाज्रि बापरे लायनोसैलै दाउ बेदर बिराद मोजां आइडियालै नायलाय नै बक्सआ ओमफ्राय नै बायदिसो गाबो आरोना ओमफ्राय गोदैखौ नायलाय बिराद मोजां आइडियालै नोंसोरबो रायलायलाय लोगोफोर ओमफ्राय नै दा आं इयावहा मैगं एसे लांफानोसै नैबेयाव आरो मैगं दखानाव नैबेनो आरोना बिराद दाम मैगंफोराबो बिलाहि लांफादो बायनानै मिथियोना नै आरो बेयावहा एसे फ्रुट लांफानोसै एप्पल ओमफ्राय ग्रेप्स लांफानोसै आंनि फेभरेट ग्रेप्स आं बिराद मोजां मोनो आरोना माबा आंगुर जानो दिनैनि मार्केटआ नैबेनो लास्टमोन ओमफ्राय दा जाथ'बाय न'खै थांनोसै आरो ओमफ्राय दा मार्केटनिफ्राय थांफिनगासिनो आरोना न'आव जाबाय जा गरम बोथोरा आंना हबिया जा गरम बोथोरा गरम बाराना ओंखायनो जों इयाव एसे नारेंखल दै लोंलांनो होननानै लाखिबाय गारिखौ ओमफ्राय लोंनानै थांनोसै आरो नैबेयाव बेसेरा अन्थाव अन्थावनो एसेबां बोरायनि आखायानो खोमफिलायनाय दानगासिनो आं अन्थाव थावनो बोराया बेसेरानो मास्क गानलायनांला दे मास्क गानलायनाङा होनदों मासे इदिखौलाय इदिखौ मासे इखौ लांला दे ओमफ्राय दा जों नै नारेंखल दैखौ लोंखांनानै फैबाय न'आव थांनोसै सिधानो ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बेजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव सापर्ट खालाम नोंथांमोनाबो आंखौ एसे आवगायलांनायनि आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायनोसै लोगोफोर दिनै एसेनोसै आरोना बाय बाय